साइडआव नुगोन नोंथांमोना दिनैनि खौरांखौ जाय जायफ्रा नायदों फुल खौरां होनो थांगासिनो दं। बाव लिरदों, जाय सुबुंफोरा हाबा खालामगोन हाबानि 6 दान सिगांनो नटिस होग्रोनांगोन, हेमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि। सोरबा मिनिनोबो हागौ, फेस्लाबो मोननो हागौ। नटिस होग्रोआबा आं हाबा जानोसै होननानै 6 दाननि सिगांनो बा 6 मान्थ बिफर जेलबो जानांगौदां ना मा, बुंनो हाला। जिखुनु जा नैबे खौरां फैदों। मोनसे आपडेट आं स्पिसियेल होनो थांबावगासिनो दं जोबनायाव। बे स्पिसियेल आपडेटखौ गोबाङा एसेबाबो नुबाय, नुवाखैबो। दहायहाय जोंहा लिना एक्ट्रिस आरो हेलेना बिथांजो आरो गोबांथार दंमोन आर्टिस्टफोरबो। एसे बुंनांगौबो दंबावो, आं दा लास्टआव बुंगोन, आपडेटखौ होगासिनो दं। बिनि सिगां मोनसे खौरां फैबावदों जोंहा बिटिसि, बिटिआर बा बिटिसिआवनो। बे जाहैबाय सरखाराव थानाय बा थानानै बिटिआर सरखारनि हेंथा बाथ्रा बुंनायनि थाखाय इएम रेव रेवा नार्जि हारिखौ बिबाननिफ्राय बोखारबाय। बिजेपिनिफ्राय बिथाङा फट'खौ आं नोंथांमोननो होनानै होबाय, बिबाननिफ्राय बोख्लायदों होनदों। बुंनो हाया पलिटिक्सआव मा सोलियो मा सोलिया। रायजोफ्राथ' जों नुदों, गोबां कमेन्ट होलाबायगासिनो दं, आच्चा बोख्लायजाबाय माबाय। नाथाय पलिटिक्स ना राजखान्थि, जाय बेयावहाय गेम गेलेयो बेनि प्लेयार जाखाबाय। जों पाब्लिकफ्रा हमनो मोना, माने साननो गोनां। बोख्लायमारबाय बा बोख्लायमारबाय आरो बोख्लायाखैबा खि जान सिं सिं ओरैबायदिबो जानो हागौ जे नोंखौ बोख्लायबाय होननानै एनाउन्स खालामथ'नोसै, एनाउन्स खालामनायजों सिङावहाय थामसा थागोन। डेफिनेटलि रायजोआ नोंखौ बांसिन मोजां मोनहैनायनि उनावहाय बिथांखौ बोख्लायदों, जों बिथांखौ देरहा होफिनगोन, बेफोरबायदि गोबां खोथाबो थानो हागौ। गोबाङा बेफोरबायदिबो बुंदों, बेबायदि आरोना। थ' जिखुनुआनो जाया, सैथोआ मा? आरो लोगोसे नैबेखौबो कमेन्ट होनो हागोन नोंथांमोनहा, जाय सुबुंफोरा हाबा खालामगोन हाबानि 6 दान सिगांनो नटिस होग्रोनांगोन, सिएम बा चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि। बिनि सायाव नोंथांमोना बेसेबां गोजोननाय बा मथामत राइट दङ, बेखौबो बुंनो हागोन। दानिया फैदो गुबै खौराङाव। दिनैहाय लटारि, गोदानै लटारि, जोंनि उदालगुरि जिल्लायावनो बिराद गेदेर लटारि। फार्स्ट प्राइज 4x4 Fortuner. टयटानिफ्राय फरचुनार गाखोनो लुबैग्रा गोबां दं। आल्ट्रा बास दङ टाटा, आरो आल्ट्रा बासानो मोनसे दंबावो सिटि, मोननै बास। बेनिफ्राय सानथ्र'नो हायै होनजागोन माखासे मानि कारफोर, बाइकफोर, स्कुटिफोर, बुलेटनिफ्राय लानानै पालसारनिफ्राय लानानै आइफन आरो लोगोसे मेजिक गारि, बेट्रि गारिफोर, गोबां प्राइज। टटेल 85था प्राइज, अनलि ₹100 कुपना। दिनै अपेनिं जाबाय। दिनै बेयाव जोंखौबो लेंहरदोंमोन, गोबांथार फैदों आरो गोबां मानसिबो जादों। गोबाङा टिकेट बिहरदों लानो। आं मा मा प्राइज दंबावो, मोजाङै आं भिडिअ लानाय दं, बेखौ मोजाङै आपडेट होनांगौबा आं होगोन। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। लोगोसे आं रावखौबो दसिनो साना। मोनसे खोथाया बेबो, आं नैबेखौ बुंनो गोसो जायो, आंनो रावबो बुङाखै दे भिडिअ बुं बा माबा होननानै। जों जेब्ला आर्टिस्टफोरानो होन, ससियेल मिडिया क्रियेटरफ्रानो होन, लेंहरजायोबा नोंगौ, माने मोनसे कन्डिसनावसो फैयो, इसिखिनि इसिखिनि माने बाजेट रां हरो बा रायलायनानै फैयो एग्रिमेन्ट टाइपआव मोजां। नाथाय आं बैसोरबायदि सुबुंफोरखौबो मोजाङै नायजानो लुबैयो जायफ्रा मिउजिक दामो। मिउजिसियानफोर गोबां जाखांबोफुनायबो दङ, साउन्ड सिस्टेम, साउन्ड मेनेजारफोर, जायफोरनो माने इसोरखौबो एसे मोजां नायोबा मोजां। मानो होनोब्ला 2000, 1000जों आजिखालि जेबो जाला, गोबां खस्थ' दं थिखांनानै लाबोनाय मानाय दामफैनाय। बेखायनो एसे मोजां नायोबा जिखुनु प्रग्रामाव मिउजिसियानफोरखौबो मोजां एप्रिसियेट होयोब्ला मोजां। जेरै आर्टिस्टफोरखौ होयो, मिउजिसियानफोरखौबो। मिउजिक नङाबा आर्टिस्टआबो जाया। मिउजिसियानफोरखौबो होनांगौ होननानै आं सानो। बेखौ आं स्लाइटलि बुंबाय आरोना। एनि प्रग्रामफोर लायोब्ला आरो क्रियेटरफोरनि बेलायावबो सोरबा एसामिस, सोरबा बर', एसामिसा बारा बा बर'आ खम, बेबायदि जानाङा, जों इकुवेल जानांगोन। गोबां खोथाफोर दं आरोना बेफोराव। आं नैबेफोरखौबो बुङो, आपकामिं जायफ्रा प्रग्रामफोर खालामगोन, आर्टिस्टफोरजों लोगोसे मिउजिसियानफोरखौबो मोजां नायनांगौआ दायथ' दं होननानै आं सानो आरोना। आं बारा गोबाव खालामला। गाबोन जुदि भिडिअखौ फुल लाबोनांगौ, बेनि आरो टिकेटखौ बोरै मोनगोन बुंबानो जाबाय, लालांबावगोन बे आरोना। Thank you very much for watching, love you all.